रुबै बिरनायजों बार बारलाङो नोंनि थाबायलांनायजों हिउ हिउ सोरखिलाङो बिखा गेजेरजों आंनि हिउ हिउ सोरखिलाङो बिखा गेजेरजों दखना रुबै बिरनायजों बार बारलाङो नोंनि थाबायलांनायजों हिउ हिउ सोरखिलाङो बिखा गेजेरजों आंनि हिउ हिउ सोरखिलाङो बिखा गेजेरजों दखना रुबै बिरनायजों बार बारलाङो नोंनि थाबायलांनायजों आंनि गोरबो गेजेराव मोनगोन आं नोंखौ बे जिउआव हालाय हाफाय जाफैयो आंनि गोरबो गेजेराव मोनगोन आं नोंखौ बे जिउआव दखना रुबै बिरनायजों बार बारलाङो नोंनि थाबायलांनायजों हिउ हिउ सोरखिलाङो बिखा गेजेरजों आंनि हिउ हिउ सोरखिलाङो बिखा गेजेरजों दखना रुबै बिरनायजों बार बारलाङो नोंनि थाबायलांनायजों दादों सादादों नोंनि गोरबोआव जोनोम जोनोम थानो आंजों लोगोआव दुखु दोना सादोना आंनि गोरबोआव जोनोम जोनोम थाबाय थागोन नोंजों लोगोआव
आं नोंनि महरखौ नुफामाखायै सिमाङाव मोखाङाव नुजाफैनानै बिलिरफैनाय नुबाय थायो मोथो मोथोनो मोथो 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 हाय मोथो हाय मोथो हाय मोथो हाय मोथो फैया मानो नों मोथाङा फैया मानो नों मोथाङा लाइजाम लिरदोंमोन आं नोंनो गांसे लाइजामनि फिन मोनफिनगोननि मिजिं लानानै गैया नाथाय दिनैसिमबो नोंनिफ्राय गोजोन खौरां गैया नाथाय दिनैसिमबो नोंनिफ्राय गोजोन खौरां लाइजाम लिरदोंमोन फैया What, man? आदा बबाव थांनो आंखौ लांफानो हागोन ना? Oh God. La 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 बबाव थांनो आदा सना जोंनि लांगोनाजों खेबसे नुनायावनो नोंखौ फसायखाबाय आंबो थांनो आदा आंखौ लांफासोना नोंजों लोगोआव बङाइगाव टाउनाव बेरायनो बङाइगाव टाउनाव बेरायनो You know what? बबाव थांनो आदा सना जोंनि लांगोनाजों खेबसे नुनायावनो नोंखौ फसायखाबाय आंबो थांनो आदा आंखौ लांफासोना नोंजों लोगोआव बङाइगाव टाउनाव बेरायनो बङाइगाव टाउनाव बेरायनो That's true. Idris menggubah un थांबाय आङो नोंखौ रायदावहैनो Idris menggubah un थांबाय आङो नोंखौ रायदावहैनो Hello, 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 सना एड्रेसखौ खोन्थालांनो हाय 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 सना अननायखौ होलांदोनो बबाव थांनो आदा सना जोंनि लांगोनाजों खेबसे नुनायावनो नोंखौ फसायखाबाय आंबो थांनो आदा आंखौ लांफासोना नोंजों लोगोआव बङाइगाव टाउनाव बेरायनो बङाइगाव टाउनाव बेरायनो That's right. Thank you.